गोथार मा जाबावगोन बे बोरायजों हाथाय बाजारफोराव थांब्लाबो सानसेबो मोजां मैगंखौनो लाबोफेरा जानाय समावबा हले गोथाव गोथाव नागिरो नायगोन दिनै आंबो मैद्रु ओंख्रिखौनो ज्राव ज्राव संनानै होगोन आं जाबा जाबाय रावबो जायाब्लाबो दरखार गैया माइनाव ओइ सोर फाग्लियालाय न'आव दंना गैयाहाय माइनाव सनाखा सोरो नै जों थालिम खालाम फैबायानो सयथि थालिमखौनो बावनासो दंमोन आं आयौ फाग्लिया जागोनहाय लैथोस्रिया दंना आयं औ दङ नै न' सिङावनो दङ मा खालामबाय दं बिलाय मा खालामबावनो आरो बिनियालाय बे मबाइलजों गेलेना थानायानोसै नै लैथोस्रिहाय नोंखौ लोगोफ्रा नागिरफैदों गोबाव जाबाय नामा नोंसोर सफैनाया आंहा बसुलिखानि मेथाइसो खोनासंबाय दंमोन खोमायाव हेडफन लानानै नोंसोरल' फैबाय आदा लैथोमा कामेस्वर रतन जनालि आब' आरो साया आब'मोनालाय बोरोथो जै सावथुन मुलुगनि दहायनो सफैनाय नामाब्रा नोंसोरलाय सौफैयाब्ला मुं लानाय लोगो लोगोनो सौफैथारबायहाय नोंसोरो जिउ गोलाव जाथारगोन मा खामफ्लाय सियार होख'लायनो हालायि मानसि फैखो ज' ज' जाजायनो नै मादै बिसानि मिथिङाव जोंनि हारिमु हान्जाखौ मेथाइ रोजाबनो आरो मोसानो हांख्रायहरदों फांसनाबो बर'मायावनो जागोननो मा बिसा मा बिसा बेलाय हेल' जनालि नै जों नोंसोरखौ लोगो हमनो फैदोंमोन नोंसोरनि हानजाजों प्रग्रामनि सोमोन्दै सावरायनो फैदोंमोन बबाव दं सारमोना नै लैथोसिमोननि लांगोना मोखाङाव दंफैयो जों नंगौ नामा फै आंबो बिसोरनावनो दङ नै जों थालिम खालामबाय दङ सफैबाय औ मादै फांसन खुंनायनि आफादगिरिया नै बिथाङानो बिसा माने मा जायो नै बिथांनियावनो सोंना लानो हागोन नंगौ नै मादै बिसा माने बियावनो बड' सियावनो सिने एयावनो आर्टिस्ट आरो जोबनायनि एयाव एसोसिएसन जायो माने बिसा माने बर' रावाव बर' सावथुन महरगिरि आफाद जायो मादै दे बिदिनो मावलांबाय था आदैमोन नोंसोरनि नाजानायावनो बर' हारिनि हारिमुवा गोजौ थाखोआव मोनहैनो हाथों जोंनि दिनाथ' आरो गैलियानो दे नोंसिनि थालिरखौनो जोंबो एसे नायलांसै मार हिट जागोन बायदि मोनबाय आं मोसाग्राफ्रा जि साफा ओइ दे थाब खालामनोसै जोंहा आखाया गोबाव जाब्ला दानो रायसिगोन आंखौ दे आदा कामेस्वर आरो आब' जनालि नोंसोरनो जागायग्रोदो नोंसोरनि बैसागु मेथाइजोंनो जागायग्रोनोसै जोंखौसो नांग्रोबाय नालाय दे जनालि दे होखावनोसै दे रावबो ओरैनो थानो मोननाय नङा दे आयं मोनाबा आखाइ खम जाफानांगोन हले गासिबो मोसानांगोन बैसागुआ खाख्लिब जोमैनि मोदाननाया समायसिनदों बाजाराव थांनायानो फेग्लि जोबनासो फैथारगोन मानसियानो सिरि था नोङो आफा नोंनि देहाया हामथारला नोंनि देहाखौ एसे नोजोर होदोंना नों जौ सेरेब लोंनायखौ एसे खमायदो आफा नों सानफ्रामबो जौजों गफबनानै थायोब्ला जोंनि न'खरखौ गुबुना मा सानगोन आफा नोंनि थाखायनो जोंबो गुबुननि
आंनि आफा बिफा होननानै सिनायथि होनोनो लाजिलायनायसो मोनबाय लैथोस्लियाय आरो आयंमोन आंबो एसेबां लोंनो सानाखैमोन नाथाय मा जानायलै आयं मा जानाय माने मिथिगौना बाजाराव हाबसे लानानै एसे साखिनायनानै न'आव लांना लोंहैदो सानदोंमोन नाथाय बथलनि खफाया गोमानानै लानो उसुबिदा जानायलाय बाजारावनो गासैखौबो नंगौ नामा जाथारबाय आयंआबो ओइ नोंसोरनि हानजायाव मेथाइ रोजाबग्रा आरो मोसाग्रा गुबुन गैला नामा गोबां दंबावो दिनै मोसाग्राफोराबो फैजोबनो हायासै आदा लैथोमा आरो आदा सोमदोनाबो गोबावजोंसो सफैगोन होननानै बुंदों लिना करेसमा आरो सुदेम सनामोनाबो फैगासिनो दङ बेयाव गुबुन गैला आरोबाव दङ नैबेलाय आदा रतन मेहेर आरो आब' सायामोनखौ सिनाय मोनाखै नामा सारमोना अ नंगौ नामा रतन मेहेर आरो सायारानिनि मुंखौ खोनाबायसो दंमोन आं मानसिफोरखौसो मोगथाङाव नुफेरथाराखैमोन दिनैसो लोगो मोनबाय नोंथांमोननि मेथाइ रोजाबनाया मोजां जायोथ' नोंथांमोननि मेथाइखौ आं सम सम खोनासंबाय थायो थारैनो नोंथांमोननि मोसानाय आरो मेथाइ खननाया जोबोद मोजां जादों खुलुमबाय नोंथां गोजोननाय थाबाय मोसानायखौ थालिबाव नायखाबा हामगोन नालै बे दे जेबो नङा दे उननिया उनाव जागोन आदामोनाबो गासिबो रंजाफादे गासिबो मोसानांगौ जागोन दे बेवहाय जोंहानि माइनाव दङ नामा औ आफा नै जों फांसननि थाखाय थालिम खालामबाय दङ जानाय मिथिया लोंनाय मिथिया रंजानाय मोसानायावल' फ्लाब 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 गुबुननि फिसाफ्रा मोजाङै फरायनानै डाक्टर जादों इन्जिनियार जादों नोंसोरा रंजानाय बाजानायावनो गोदो हाबनानै थाबाय थानोसै नामा ओइ नों रतन मेहेर ना औ नंगौ आदा आंनो नोंखौलाय माथो सानफ्रोमबो टेम्पो गारि सालायबाय थानायसो नुयो मा खालामबावनो आदा बेबायदि हालोदखौ लानानै नों हारिमु सिबिनो ओंखारबोदों लासिं सिं सुबुंनि गेजेराव लैथोमा सफैबाय नोङो औलै एसे गोबाव जाबोबाय नोंथांमोन गाज्रि दामोनसै न'खरनि जेंना जेंसिनि थाखायनो थाब ओंखारबोनो हायाखिसै ना नोंथांखौ गाज्रि मोनाब्ला आं फंनैसो खोथा बुंनो नागिरदोंमोन मा खोथा बुंलाय नै नोंथां जोंबायदि गोरिब जाम्बा जथायानो हारिनि हारिमुखौ गोजौआव दैखोआब्ला सोर दैखांबावनो हनै मालाय आब' सुलेखा बिग्राय आदा अमर एक्टर आरो गोदान जोलैनि फावखुंगुर फावखुंग्रिफोरा बेसेबांबा मुंदांखा जानो हादों आरो गावबा गावनि थांना थानायनि राहाखौ मोननो हादों बा बैसोरलाय फैला आरो मेन्देला मोना बिसोरखौ रावबो सिनाया नामा जोंनि बर' मानसिफोराथ' गासिबो सिनायनो हायो मानसिखौ सिनायाखै नोङो फै बाथ्राया नंगौ नाथाय हारिमुआव गफबनानै गावनि फरायनाय आरो न'खरनि खामानि दामानिखौ मावलांनो दाबाव नङाब्ला जिउनि जोबथा समाव लरग' थरग' जानानै जिउ खुंलांनांगोन नोंसोरो मिथिबाय औ मिथिबाय दे नोंसोरनि तालिमखौ खनसे नायलांनोसै आं आइ माइनावहाय नोंबो मोसाफा आदा मोनसेबा नोंनो लागायो दे बिदिब्ला होखावनोसै दे सोमदोन आरो माइनावा हिर' हिर'इन जादो जागोन सुदेम लिना आरो करिश्मा दे बयबो मोसादो दे जागोन गोसो
नोंथांमोननि हारिमु सिबिनो लानाया आं गोजाननिफ्रायनो खोनासंबाय दंमोन नोंथांमोननि मेथाइ रोजाबनायफोरखौ बिसा एबा बर' सावथुन महरगिरि आफादा नोंथांमोन बादि रोंगौथि गोनां फावगिरि रोजाबगिरि मोसागिरि आरो टेकनिशियानफोरखौ जौगासार होनानै बर' सावथुनखौ मुलुगदांखा खालामनायानो बेनि गुबै थांखि आरो थारैनो नोंथांमोन बादि रोंगौथि गोनां सुबुंफोरा बिसानि जौसाङाव हाबा मावोब्ला जोंनि बर' सावथुन आरो बर' हारिमुवा जोबोद गोजौ फारसे दावखोलांगोन दे फंबाय बिनानावमोन जों बयबो बिसानि जौगानायनि थाखाय गारांसेयै जै होदों जय बर' सावथुन महरगिरि आफादनि